साबबा। मा लाखिगोन नामा? मा जोंबो नांबावगोन नामा दा? नै हाबबाय जों सिङाव। माबानि सेन्ट्रेल इउपिअनि लानाङा दै हले आंखौ लानाङा। माबानि मिटिंनि माबायाव हाबबाय आरो जोङो दिन्थिफुंसालियाव हाबबाय। दंफांफोर माबा बरफनि न'। बर'नि न'खर दिन्थिफुंनायाव जोङो हाबबाय आरोखि। हाबनानै नै दा जोङो आं मैगं बारिनिफ्रायसो स्टार्ट खालामसै आरो नै मैगं बागान। सेन्ट्रेल इउबिपिअ नि कनफारेन्सनि माबा आरो दिन्थिफुंसालि बियो। नै माइ गायनाय, माइ गायनायाव मा होनदों माइसालि माइ। ओइ दाउब' दं मासे, दाउब' मासे ना जमबाय दं आरोखि। बे माने बर'नि न'खर दिन्थिफुंनाय आरो एकदम माइ गायनाय, माइ गायनाय। नै आइजो जोबोद मोजां खालामदों आरोखि। नै माइ गायनाय आइजो, खोथिया बियो, खोथिया बे खोथिया, खोथिया सालि आरोखि। ओमफ्राय बियो माइ गायनाय, बैयो हालौग्रानो ओंखाम लाबोनाय आरोखि। हालौग्रानो ओंखाम लाबोनाय बियो थिख्लियाव आखायाव थिख्लि लानानै ओंखाम थफ्ला लानानै ओरै आरो नै बियो हालौग्रा आरो हालौग्रा। ओरैजाय मा दङ, लाफा फोदोंनो, लाफाया खिलिथ'वाखै। नै लाफानो, लाफाखौ नुवाखै, खिलिथ'वाखै। ओइ लाइ, लाइआ खिलिबाय। लाफाया जानला मोनला जायाथ' हासार गैयाबा खिलियाखै खोमादां। नै ओरैजाय मुला, मुला मैगं, मुला मैगं। नै बियो बर'नि न'खराव जि जि थायो बेफोरखौ दिन्थिनाय जादों आरोखि। दै सारदों, अ दैया गिदिंना होदों माथो अट'मेटिक। बेहाय मादों अट'मेटिक दै सारना होदों आरोखि। नैहे बे सामब्राम गायदों, सामब्रामाव दै होबाय दङ। ओरै जुखाम, नै जुखाम फारसेनिफ्राय दंजोबो आरोखि। जोंनि रायजो जानायाव बर' हारिनाव बारियाव मा मा मैगं थायो, मा मा मैगं थाइगं थायो, जों मा मा मावनानै जायो बेफोर थाजोबो आरोखि। नै दिन्थिजोबदों। बियो मा जाहैबाय मुला, अ माबा सरि, आलु, आलु माने गासैखौबो बिराद समायनायै दिन्थिफुंदों आरोखि बे दिन्थिफुंसालियाव। बिलाहि, कबि गोबावनिफ्रायनो गायदों खोमा ना बायनासो गायना दोनफैखोथाय। नै एसे लरहायजोब्बाय माथो कबिया। मुला गुन्द्रु बानायलायदों मालाय। ओरैजाय नै जेखाइ, खबाइ, खफ्रि, खाखि। नै बे जाहैबाय खाखि, ना साग्रा खफ्रि, हुकेन। नै जाहैबाय हुकेन, जों सिनायजोबखायो बेफोरखौ बारु, होमबाबो देखायजोबदों। हा ए लागासिनो ए नै बेफोरो मा खोस्लि, गारबा होनो आरो जों गारबा। बे खोस्लि लिरदों, गारबाया थार ना खोस्लिया थार मिथिला आरो, नोंथांमोनहा खोन्थाहरदो। ओरै माइ बाख्रि जाहैबाय, माइ बाख्रियाव जोंना मा मा थायो नै बेफोरखौ नायना लादो आरो। मैथा गोखै, थाइबें बेगर, थाइबें बेगर नै खुमब्रा बेगर, थाइबें बेगर दंजोबो बेफोरो। नै जिंखा, जिंखा फिथाइ, जेनेबा ए दंजोबो आरो जेनेबा गासैबो। बर' न'खराव बाख्रियाव मा मा थायो जेनेबा बेखौ देखायजोबदों आरो। बियो खारै थफ्ला खोमालै। सामब्राम, लाङि, बहल, खुमब्रा, बुन्था, दो नै माइलिख' नै माइलिख' माइलिख'नो माइलि दोनदों खोमा। साथा साथा सिनायखायो साथाखौ। खुसिया सुलि नै बिलोआव खुसिया सुग्रा, बिलोआव खुसि सुग्रा। नै थालिर बिलाइनि लाइ नुयैया थालिर बिलाइ ओंखाम जाग्रा। बियो थालिर गांखं, थालिर गांखंजों बानायनाय। बे माने बेहाय हाबाबो जागोन ना हाथासुलि जागोन नालाय बेखौ बानायनाय जादों आरोखि। बेयो बाथौसालि, बाथौसालियाव बेहाय हाबा जागोन। नै थालिर बिलाइजों सायनासालि लुबाय दं आरोखि। बे हाबा जागोन, बे थालिर बिलाइजों सायनासालि लुबाय दं आरोखि। खुंगा जेरैखि खौसेथि बर' सुबुं आफाद, लोगोसेयैनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि द'थि 2 बोसोरारि जा जथुम्मा, न'मा न'। बे जथुम्माखौ जों लोब्बा लाखिनानै जोंनि बे दिन्थिफुंसालियाव जोंनि बिनानै बाथ्रा रायज्लायदों। बे न'मा न'। जोङो हाबाफारि बायदियै दिनैनि बे दिन्थिफुंसालियाव न'मा न' हाबथ'ला आङो। हारिमु बिलिफां आयदा लानाय जादों। मिथिखायो जों न'मा न'। लोगोसेयैनो खन्थाइगिरिनि जथुमबो लानाय जादों। ओरै जि लामग्रा। जोंनि ओनसोलनिनो माखासे खन्थाइगिरि जि लामग्रा। लाबोदों नोंथांमोननि सिगाङाव। जि लामग्रा, बियो दैखर। दिनैनि हारिमु बिलिफाङावनो दैखर। खन्थाइखौ सावरायनाय जागोन। लोगोसेयैनो जोंनि ओनसोलनिनो जाखांफुनाय माखासे लिरगिरि बियो दङ, नाथाय हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोनाबो जोंनि बे बियो सौरा न'। जौस्राङाव जौस्राङाव बिथांमोना देंखो रोजाबगोन। मानसि हारिमु उन्दुथ'दों। बिलिफां मोजाङै रायज्लायनानै नोंथांमोनखौ दिनैनि बे हारिमु बिलिफाङाव ग्रोम ग्रोम बाहागो लाफै। ओजा बेरा ओरै गलि न' खोमालै बियो। जोंनि दिन्थिफुंसालियाव नोंथांमोना बियो गलि न'। टिकेटखौ लानानै नोंथांमोना हाबनांगोन जिराङै। बियो गलि न' आरोखि। लोगोसेयैनो गलि न'आव जोंहा मा मा थायो? लागाम, मोसौनि जेनेबा मैसो गारि, नै मैसो गारिनि साखा। दायो बै हाथाय गलायाव थांनायसै आरोखि। जों हाथायाव हाबनोसै आरोखि। हाथायाव गस्ला गांसे बायनानै थांसै। हाथायाव हाबबाय जोङो। दिनै लांदां लांदां आरोखि, एसेबां मानसिफोर गैया। दखानफ्राबो दासो फैस्राजोबदों, एसेबां मानसि गैया आरो दिनै। दिनै एसेबां मानसि गैया। माने आङो नेक्स्ट बाराव फैनो मोनला नालाय, आं गाबोन बड'लेण्ड गाखोसिगोन। बेखायनोथ' दिनै फैग्रोनाय जाबाय आरो नायस्रानो होननानै। दिनै एसेबां दखान सखान फैजोबाखै, खालि खालि आरोखि। दखान सखान जेबो नांला, जेनेबा आं गस्ला गांसे मोनबानो जाबाय आरो आंनि मोननांगौखौ मोनबानो जाबाय। बोरै सारालाय हेड सारा औ थाबोखो गिदिरथार हाथायालाय। गाबोननिफ्रायसो फ्रि जागोन खोमादां दिनै। गाबोन नायनो, गाबोन बड'लेण्डआव थांगोन नालाय आङो दिनै फैखाबाय आरोखि। दिनैनो नायखालांसै होननानै फैबाय आरो गाबोन सम मोननाय नङा, मोननाय नङा ना। गैया, दखान खालि खालि, ओरै दख'ना बेफारि गोजा। ओइ।